बर'नि अशोका राजा बिथांनिसिमबो सरि बिहरबाय आङो BRB ब्रादार साननैसो गोबां बाथ्रा सिखांगासिनो दङ सोरबा 20K 10K नि गोबां भाइरेल जागासिनो दङ जिगाब आलाय सिलाय जाजोबनानै दङ नैबे बानलुखौ मा होनो नोंथांमोना बे मोननै जातनि दंलै मोनसे जादा जोबोद फिसा फिसा नोंथां देखायनि दाउफोरबो दंलाबायो बे बानलु बोरदोन होननानै बुङो आरोना जों बेखौ स' अमायाबो नै गयाबो एबार बारा मोजां जायाखै नै बेवहाय फान्थाव बायदिसिना गायदों कबि आरो फान्थाव थांनि र' बारियावहाय दै सोदोंमोन गयाव नै गय फिथाइया खाथियावनो खाबानो मोनो नैबे लाफा मैगं जागासिनो दैयाबो हाबगासिनो एसे एसे नै बिदि बे गय फुलि सेमोन जावैनायमोन ओइ आलाय सिलाय माने मोजाङै देराखै स' नोंथांमोना आपडेटखौ होनो थांगासिनो आङो मोजाङै जिरायनानै फुल डिटेल्स होनोसै मा जागासिनो दङ UPPL नि गेजेरावहाय बेनि सोमोन्दै सावरायनोसै एसे खुलुमबाय बयखौबो हेल' SP ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोआव बरायनाय थाबाय सानथामनि उनाव दिनै आं भिडिअ होनो थांगासिनो दङ स' न'आव दङ आं दा हारसिं नै रावबो गैया लांदां स' बे माइ बाख्रि स' बेनिनो खामानि माखासे सोलिगासिनोमोन आं नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दङ स' बे किटचेन जोंनि एन्ड गोबां निउस फैदों ए साननैसो आं नुगासिनो दङ गोथै सहखौहाय जावख'फिननाय स' बेनि सिगां नोंथांमोननो आपडेट होनो गोनां बेसो जे दासान्दि सोरबा मायानो आरो सोरबा मा नाममोनथाय नामखौ हिरामनि ना मा होनखो थिग बेबायदिनो 10K 20K बेबायदियाव माने दाम दर सोलिगासिनो दङ आरो बेनि गोबां पस्ट बयबो होलागासिनो दङ स' बेनि सोमोन्दैबो सावरायगोन नोंथांमोनजोंहाय सावरायनो गोनां बाथ्राया नैबेनो जे UPPL पार्टिनि गेजेरावहाय गोबां बायदिसिना ना गावसोरनि गेजेरावनो माखासे बोराबलायनाय सोलिगासिनो दं नामा होननानैहाय मोनसे निउस चेनेलावहाय फोरमायदों प्रतिबिम्बा लाइभ होननाय आसामिस निउस चेनेलावहाय খৰজন্তি UPPL দলটোৰ বাবে সৰ্বোচ্চ ত্যাগ কৰাৰ পাছতো আজি এলাগি হৈছে নিষ্ঠাৱান কৰ্মীসকল শেহতীয়াকৈ BTR চৰকাৰত অন্তৰ্ভুক্ত হৈছে দুজনকৈ নতুন EM কিন্তু আচৰিত কথা যে ইয়াৰে নতুনকৈ অন্তৰ্ভুক্ত EM দুজনৰ কোনো এজন UPPL বা মিত্ৰদল বিজেপিৰ পৰা অহা নহয় শ্ৰীৰামপুৰ সমষ্টিৰ পৰা নতুনকৈ EM হিচাপে অন্তৰ্ভুক্ত হৈছে সজল সিংহা এই সজল সিংহা সৌহিদিনালৈকে আছিল কংগ্ৰেছ দলৰ নেতা আনকি কংগ্ৰেছৰ পৰা জয়ী হৈ বিজেপি দলত সামিল হৈছে দলটো গঠনত কষ্ট কৰা MCLA এলাগি হৈ একসকল দলবাগৰা নেতাই হঠাৎ EM হোৱাত আশ্চৰ্য প্ৰকাশ কৰিছে নিষ্ঠাৱান নেতাকৰ্মীয়ে आसलते खोथाया मा जायखिजाया बिथांमोननि निउस चेनेलावहाय ओरैबायदि होनदों जे मोनसे समस्थिनिफ्रायनो सानै EM स' थारैनो बे खोनानायाव आसरित ना श्रीरामपुरनि विल्सन हासदा जाय बिथाङा नमिनेटेड EM मा डिपार्टमेन्ट आं एक्जेक्टलि गोसोआव गैला आरो बेला फारसेथिं बावैसो सायख'जानाय सज्जल सिं ना ইতিমধ্যে শ্ৰীৰামপুৰ সমষ্টিৰ UPPLৰ পৰা নমিনেটেড EM হিচাপে আৰবান ডেভেলপমেণ্টৰ দায়িত্ব পালন কৰি আছে উইলছন হাজদাই ইয়াৰ পিছতো একেটা সমষ্টিৰ পৰা সজল সিংহাক EM হিচাপে দায়িত্ব দিয়াত ক্ষুভিত হৈ পৰিছে UPPLৰ নেতাকৰ্মী আনহাতে আন এজন BPF দলৰ পৰা জপিয়াই আহি UPPLত সামিল হোৱা MCLA সাইফং বসুমতাৰীয়ে লাভ কৰিলে EMৰ দায়িত্ব এতে প্ৰশ্ন হৈছে হসাকৈ UPPL দলটো কোম্পানীলৈ পৰিণত হৈছে নেকি
কিয় নিষ্ঠাৱান কৰ্মী নেতাৰ মতক গুৰুত্ব নিদি দল বাগুৰা একাংশক লৈ পৰিষদ চলাবলৈ বিচাৰিছে বিটিচি চিফ প্ৰমোদ বড়ুৱে। সজ্জল সিংआथ' एक्चुअली कंग्रेसनिफ्रायहाय बिजेपियाव जइन जादोंमोन। ओमफ्राय बिजेपिनिफ्राय दा बिथांनो UPPL पार्टीनि सरकाराव बिथांनो दा EM होबाय आरो सायखं बसुमतारी बिथांनोबो EM होदों। दा बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबोनायमोन। दा बिथांमोननि गेजेरावहाय बोराबलायनाया बोरैहाय जादों होनना बुङोब्ला सासेया थोंजोङै जोङो मोनथियो कंग्रेसनिफ्राय देरहाबोनानै बिजेपियाव हाबदों। बेलाफारसेथिं सासेया BPFनि जानानै गेलेनानै देरहानानै बिथाङा UPPLआव जइन जादों। अब्ला सोंथिया सिखांदों जे माखासे जायफोर MCLA हिसाबै दङ UPPL पार्टीनि देरहालांनाय बिथांमोना बे खाबुखौ मानो मोनासै, मा टाइपनि पलिटिक्स खालामगासिनो दङ। स' बे साननो गोनां बिसय आरो हयथ' जानांगौ बिथांमोनखौ हमथाना लाखिनो थाखाय नैबे मुहूर्त समाव EMनि दायित्वखौ होदों। दा खोथाया सोंथिया नैबेयाव फैयो आरो नैबे मास मोनबासोआवहाय बिथांमोना मा बेसेबां खामानि मावनो हागोन रायजो राजाफोरनि जानानै। दा बेबो गिदिर बाथ्रा, बेबो मोनसे गिदिर सोंथि। दा जियानो हक बिथांमोना EM मासेखौ मोनदों, बेनि थाखाय हार्टिएस्ट कंग्रेचुलेसन्स होनांगोन आरो गोजोननाया मोनदों जानांगौ। थेवब्लाबो जाखिनि एक्सपेक्टेसन दङ बे जाजोबनायबो नङा। स' बेवहाय एसे माखासेफोरा बा फुराना वार्कार्सफोरा UPPL पार्टीनि एसे बोराबनाया थाखागोन। नाथाय जियानो हक खिन्थु मोनसे समस्थियावहाय सानै EM होननायखौसो आसरित। मोनसे समस्थियाव सानै, सासेया नमिनेटेडनिफ्राय EM मोनदोंमोन विल्सन हासदा बिथाङा आरो लोगोसेनो दा सज्जल सिंह बिथाङाबो EMखौ मोनबाय। ना बिथांमोनावहाय मानसिनि अभाबमोन नामा, बाखि MCLAफोरा मैल' गैया नामा, इगनर खालामनानै दोननाय बायदि जायो। जियानो हक दा साननैसो गोबां बाथ्रा सिखांगासिनो दङ, सोरबा 20K 10Kनि गोबां भाइरेल जागासिनो दङ। आं बेफोरखौहाय दामनो लुबैयाखै एक्चुअली। आं बेनिखायनो जास्ट बेखौ ओरैनो फोरमायदोंल'सो जे मानो बिदि जानांगौ, खोथाया मानो थाखाय बेबायदि। सोरबा मुसलपुरनिनो, सोरबा सालबारिनिनो, स' बेबायदि। दा जोंनि गेजेराव बेफोरो गोबां सोलिगासिनो दङ आरो बेखौ हमथानांगौनि थाखाय राहा लानायखौ नाथाय खिन्थु जोङो जोंनि आफादफोरनिफ्राय नुनो मोनाखै। स' बेथ' जाबाय। दा बेनि सोमोन्दै आङो बारा बुंथ'ला नैबे भिडिअ'आवहाय। लागै आङो नेक्स्ट भिडिअ'फोर हरनो नाजागोन बे 20K 10Kनि बागै। आरो गोथै सहनि खौरांखौथ' नोंथांमोना अलरेडि गोबां भिडिअ'नि थ्रुयै नुबाय। दा बेयो रिपर्टनि उनाव मा फैयो ना उनावसो क्लियार जासिगोन। स' बेनि सोमोन्दैबो आं बुंथ'ला। आरो मोनसे इन्सिडेन्ट बा क'इन्सिडेन्ट होनजायो, हाग्रामा महिलारि बिथां आरो प्रमद बर' बिथांनि गेजेरावहाय माने क्रस जालायनायखौ नुदों आरोना। स' बेबायदि मोनसे जयगुरुनि मोनसे माबा फोरबोआवहाय बिथांमोनखौहाय जहै नुलायदों। स' मोजां नाङो बेबायदि नुयोब्ला सम सम। दा बारहावाया बेलेग बारगासिनो दं, सोर मा स्ट्रेटेजि लादों, सोर मा पलिसि लानानै आवगायलांगोन, बे समनि गेजेरजों जों मोनथिलांगोन, गासिबो खोथाखौहाय क्लियार जालांगोन। दा जियानो हक पिकनिक स्पट्सफोरनि सोमोन्दैबो मोननैसो खोथा आरो बोसोरारि जथुम्माफोर माखासे खुंनो थांगासिनो दङ दाब दाब जायगायावहाय प्राइमारि वाइसआव माहारियारि आफादनिफ्राय। बेनि सोमोन्दैबो आङो फंनैसो हयथ' नेक्स्ट भिडिअ'फोरावहाय बेखौबो लाबोगोन। स' बेनो आरो बाखि नोंथांमोननि खबरफोरा माबोरै ना कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरदो। स' बे साननै सानथामा आं भिडिअ होनो हायैनि खारना बेनो, खामानि दंमोन न'आवहाय, गोबां खामानि दंमोन। जिहेतु रावबो सोलाबलाया बेनिखायनो आङो बे खामानियाव नांथाबनानै दङमोन। जोबस्रांबाय, खाफालफ्राबो नै एसे खामलायलांबाय, नै गोसोम गोसोम जालायलांबाय सान्दुङावहाय ना। रायजोनि माइ हानाय बायदिसिनाबो दङमोन। स' बेफोरनो आरो बेनि जाहोनावनो सोलाबलायै जादों। आरो जोंहा बर'नि अश'का राजा बिथांनिसिमबो सरि बिहरबाय आङो। फन हरदोंमोन आङो, फनखौनो माने लोगोआव लायाखैमोन, ओमफ्राय लेट जालांबाय थादों बुस्थुआ, ओंखायनो रिसिभ खालामनो हास्लाबाखै। मबाइला न'आव थालाङो। स' बेबायदिनो आरो BRB ब्रादार बिथाङाबो हरदोंमोन, बिदिनो खामानि बेस्थ'यै बावलांनाय बायदिबो जाबाय। बेनिखायनो आं सरि बिहरबाय भिडिअ'नि गेजेरजों। दा
बिथाङा लिंहरबाय थादोंमोन जोङो ज'है लोगो हमलायनानै गोबां बायदिसिना नोंथांमोननो आपडेट्स होनो होननानै सानदोंमोन दा बियो मला जागोन दा उननि समफोरखौ नेनानै समखौ नायनानै जोङो बेखौ थिक खालामनोसै आरो थाबैनो नोंथांमोना जोंखौ ज'है नुनो मोनगोन भिडिअ'हाय आसा खालामदों नैबे डिसेम्बर दाननि गेजेरावनो जोङो बेखौ नाजागोन आरो बिदिनो जोङो माखासे प्रग्राम लागोन दाब दाब जायगायावहाय जों बेरायहैगोन स' नोंथांमोननिबो सापर्ट गोनांथि जागोन आरो मिन्थिगोन आपडेट्सखौ होलांगोन स' बिदिब्ला लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय